खुलुमबाय। दिनै 3 मार्च 2024 रबिबार। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय गीतानगर ओनसोलाव सासे सिख्लाया गावनि रुम सिङाव दौलें लानानै गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय सिख्लानि मुङा जाबाय डली माजुमदार। डली माजुमदारा बिजाब फरायनायाव जोबोर आखा-फाखामोन आरो बियो गुवाहाटीआव गावनि बिबैनि न'आव थानानै कलेजाव फरायगासिनो दंमोन। नाथाय पुलिसआ बे जाथायखौ मानि जाहोनाव खालामखो बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। नागपुराव जानाय अल इन्डिया पुलिस मिटआव बारदै बर'आ हारसिंनो 4 मेडेल देरहानो हादों आरो बिथाङा बे मेडेलखौ देरहानो हानानै गोग्गानाय खालामदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी महकुमानि आरोबाव सिङाव थानाय 10 नं दैसागुरि गामियाव हरखाब मानास हाग्रामानिफ्राय फैनाय मैदेरा सासे सुबुंखौ गाथारना गालांदों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय दुर्जय नार्जारी। दुर्जय नार्जारीया गावनि थालिर बागानाव नायनो थांनायावनो मैदेरा थाखुमानानै बे जाथायखौ इनाय खालामदों। जाहैबाय मैया सुनिबार बेलासि समाव थिग 5टासो बाजियाव फिलफिलि गंसे माने थालिर फुलि आरो बाइकजों स्रें लानानै फैदोंमोन। ओमफ्राय मैदेरा थिग गामि खाथियावनो लामा सेराव ओंखारनानै दंफैयोमोन आरो नाथाय बिसोरो खेल गैयाना थाखुमानानै थाफैनायखौ। जेब्ला खाथि मोनफैयो अब्ला फिलफिलि आरो गारिखौ होसोनानै गाख्रेबो। खुनुरुखुम मानसिया खारग'नो हानाय जाहैबाय। बिनि उनावनो थिग 8:30 बाजियाव मोनसे सासे दुर्जय नार्जारी होननाया आंनि न' खाथिनि उसुंसेनो नांजाबनाय बिथाङा मोनसे थालिर आबाद मावदोंमोन। बे थालिर आबादाव बिथाङा नायनो थांदोंमोन, डिउटि हैदोंमोन। नाथाय बियो न'निफ्राय थांनायनि सिगांनो मैदेरा थालिराव हाबखुमानानै दंमोन सिरिनो। नाथाय बियो थांनाय लोगो लोगोनो बेथ' नुवासैना मैदेरखौ, ओमफ्राय बियो खाथियाव सहैनाय लोगो लोगो होसोनानै मानसिखौ गाथारो आरो। बे ओनसोलाव फ्राय सानसेबो सुन गैया। हरसेनि बिथोराव गासै एरियाखौ लायोब्ला खमैबो 15-20टा एखनबा 40टा गाहाम मैदेर ओंखारो। बिदिनो माफा मानैया बहुद मानसिजों मोगा मोगि जायो। हरसेयाव गैयाबाबो न'खरनै न'खरथामा न'खौ गाख्रेबो। बिदिनो खारस्लाबनो हायिफ्रा नैबेफोरबायदिनो मानसिखौ गाथारो आरो बेबायदिनो गोबां जाबोबाय। सोरबा आथिं गाफाय जाबाय, सोरबा गारि गाख्रेब जाबाय, सोरबा जिउखौ लानानै खुनुरुखुम रैखा जाबाय। बिदिनो ओमफ्राय दा सरखारनि थोरोबनिफ्राय मोनसे जोङो बे मैदेर प्रटेक्टनि थाखाय जे ओरैहाय बिष्णुपुर साइडजों जे शर्ट लाइन होदों फेन्सिं, नैबेबायदि जेन जोंनि साइडजोंबो गोख्रैनो सरकारा जेन मावनानै होयो, जोंबो एसे सुख सान्ति थानो मोननाय बायदि। बेखायनो आङो सारमोननिसिम खावलायनाय थाबाय जेन' जोंनि साइडआवबो गोख्रैनो बे लाइनखौ जेन बानायना होयो। मानोना बे लाइना ओरैबायदि जाबाय, जोंनि सोनाबजोंबो दङ, सानजाजोंबो दङ। नाथाय जोंनि साइडआ एसे खुला जाबाय। नाथाय हरै सानजाजोंबो ओंखारनो मोना, सोनाबजोंबो ओंखारनो मोना। लामाया जोंनिजोंल' जानायखाय सानसेबो बाद गैया बिदि जानानै दङ। दा जोङो नै सानानै हाबस्लाबनो मोना, गाव गावनि न' लानांगौ आरो मोनाफ्राव एसे एनै सोरनिबा बिपद आफदफ्राव सोरनिबा न'आव थांसनोबा बहुद रिक्स जायो, मैदेरजों मोगा मोगि जानो गोनां जायो। न'खरनि जानानै आङो बेखौनो लुबैयो, माने न'खराव दा बिसोरो 7 दंमोन। 7याव फिसाजो सासे आरो फिसाला सासे। फिसाजोआ हाबा जाहैबाय। ओमफ्राय दा न'खराव फिसालायाबो न'आव गैया, बिसोर बेलेग जायगायाव खामानि मावनो थाहैदों। दा बिसि आरो फिसायल' दंमोन। दा नै बिसायखौ थांनाय मोनायाव मैदेरा गाथारनानै थांबाय। दा न'खराव बिराद दुखुजों सैसोनानै दङ। बेनिखायनो गोरिब अबस्था मावनानैसो जाग्रा। बेनिखायनो सरखारनि थोरोबनिफ्राय अनसुंथाइ महरै जेन होफैयो बेखौनो खावलायनाय थाबाय। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।